जेब्ला थाङो अब्ला इसोरा जोंखौ मोजां दैदेननाय बादि जों इसोरनाव आरज खालामबाय आरो बे इसोरनि आरज खालामनायनि गेजेरजों इसोरा जोंनो बेखौनो दिनै बुंनो थाखाय बोलो होबाय माने गासै बोलो माने इसोरनिफ्राय प्रेज द लर्ड जानो हागौ जोङो दिनै सानै साथामल' अब्लाबो सानै साथामब्लाबो इसोरा जोंजों लोगोसे दङ प्रेज द लर्ड इसोरा जोंजों लोगोसे दङ बेनिखायनो जोङो मोनसे बाइखौ फरायगोन लुकासआवहाय लुकासनि लिरनाय लुकासनि लिरनाय 12 अध्यायनि 32 पदआव बुंदों दागि उन्दै फालो मानोना सोरगोनि बिफाया रायजोखौ नोंसोरनो होनो हामजाबाय प्रेज द लर्ड दागि होनना बुंदों दागि उन्दै फालो मानोना नोंसोरनि बिफाया रायजोखौ नोंसोरनो होनो हामजाबाय मा रायजो बियो बे रायजोआ जाहैबाय इसोरनि रायजो सोरगो रायजो बे सोरगो रायजोखौ जोंनो होनो थाखाय हामजाखाबाय प्रेज द लर्ड जोङो दिनै इसोरखौ मिथियामोन जोङो दिनै इसोरखौ मोनाखैमोन नाथाय इसोरा खायदा खालामदों ओरैबायदि खायदा खालामदों बे खायदा खालामनाया ओरैबायदि दिनै जों फरायब्ला मोननो हायो गितफोरनि लिरनाय 25 आयदा 14 पदआवहाय गितफोरनि 25 बालाबनि 14 सारियाव बुंदों फोरबुनि सोरनि खायदा खालामनायफोरखौ बेखौ गिग्राफोराल' मिथिगौ इसोरखौ गिग्राफोर इसोरखौ खुलुमग्राफोर बिसोरल' मिथिगौ बिनि खायदाया मा बिनि खायदाया मा बिनि खायदाया मा जों मिथिगौ भाई ओरैबायदि बुंबाय जेरेमिया बिजाबनि 20 बालाबनि 10 सारियाव बुंदों जेरेमियानि 29:11आवहाय आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो जेबो सै होनायनि थाखाय नङा सान्थिनि थाखाय जेरैहाय जोंहा ब्रादारा ओरैबायदि मोनसे समावहाय बेमार जादोंमोन ना खारलाबायनाय जादोंमोन होख्रावलाबायनाय जादोंमोन गोबां डाक्टारा अजा हमदोंमोन खिन्थु हामाखैमोन नङा होमबा हामाखैमोन खिन्थु जेब्ला इसोरनि अननायजों बियो खासिबिद्रा पेसेन्टाराव थाङो आरो बे थांनानै बियो आरज खालामजाहैयो अब्ला इसोरा बेनो प्रग्राम होदों जे प्रग्राम होदों खायदाखौ होदों मा खायदा होदों दिनै उदै बासाय खायदा होदों प्रेज द लर्ड बे उदै बासायनि गेजेरजोंनो बिथांनि गासै बेमार बिथांनि गिलाबायनाय बागदावलाबायनाय खारलाबायनाय खंखा जानाय बे बेमारा उदै बासायनि प्रेज द लर्ड इसोरनि खायदाया माबायदि ओरैबायदि खायदा बे खायदाया सोलिनायनि नङा बरंस सोलिनायनिफ्राय बोखांनानै लाबोनायनि खायदा सान्थि होनायनि खायदा दा दिनै नोंथांमोना मोजाङै दङ सान्थि दङ ना मोजां न'खर लुगासिनो दङ प्रेज द लर्ड बेफोर इसोरनि खायदा अब्लाबो बे खायदा होसेयावबो जोङो दिनै जोङो न'खरनि थाखाय दाहा खालामनानै न'खरनि थाखाय गथ' गथायनि थाखाय उदै बासिथाम बासिबा ना इसोरनाव खुद्रिनानै बिनानै जिरायबाय थायाब्ला सैताना खामानि मावनो बोलोफोरा फैगोन बेनिखायनो सैताननि खायदाखौ जोङो फेजेननांगौब्ला जानानैल' थांनानै थाया नाथाय इसोरनि फंफ्रोमबो रावा गोथाङै लाखियो होननानै जों फरायनो दे माथाइनि 4:4 बाय बुंदों माथाइ 4:4 4:4 आन्थाय बियो बुंफिनबाय लिरनाय दङ मानसिया सायाव थाङा आन्थाय इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो फंफ्रोमबो बाथ्राजोंसो नांगौ इसोरनिफ्राय ओंखारनाय बाथ्रायानो जाहैबाय गोथांनि दैमु गोथांनि दैमु बे गोथांनि दैमुखौ जोङो दिनै जेब्लायबो लोंनांगौ जेब्लायबो लोंनांगौ मानोना बे संसारनि दैखौ लोङोब्ला जोङो गांफिनो संसारनि दैखौ
लोंग्रा गांफिनो ना खिन्थु जेब्ला इसोरनि दैखौ लोंगोन जोंहा गांनाय मानोना बियो जोंनि अन्तराव बोहैलायबाय थागोन फुवारबाय थागोन मानोना बाइबेला बुंदों जहनावहाय एसे नायनि जहननि सारि फोथायगोन बा जिसु ख्रिस्टनि बाक्यखौ लाबाय थागोन खोनासंबाय थागोन बा फरायबाय थागोन बिसोरो दिनै दैमु बादि फुवा फुवा इसोरनि गोथां जिउखौ मोनबाय थागोन गोथांनि दैमुखौ मोनलांबाय थागोन मानोना जेब्ला आं इसोरखौ मोनाखैमोन आंबो हिन्दुनिफ्राय फैनाय मानसि ना जेब्ला आं इसोरखौ मोनाखैमोन बै समाव आंहा बेमार जादोंमोन बे बेमार जानाय समावहाय जायनाव आङो प्रार्थना खालामजानो थाङाखैब्लाबो उन्दुहैनोसो थांदों खारखुमादों आरो खारखुमाना थाहैदोंमोन बे खारखुमाना थानाय समाव बे बेक्तिया बुंबाय नोंसोर लागोआव सोरबा बेमारि दं नामा होनना सोंदों अब्ला आं बुंबाय बेमारखौथ' मालायखौ मा बुंनो आंनो बेमारि होनना बुंबाय जेब्ला बेमारि होनना बुङो बिथाङा बुंबाय जोंनि सास्त्राव इदि लिरनाय दङ प्रार्थना खालामनानै थाव गोथां फुनब्लानो बेमारा गायो जुदि नोंथाङा बेमारिब्ला नोङो प्रार्थना खालामनानै फैनो हागोन खिन्थु नोङो उदै बासिग्रोनांगोन बिथाङा बुंबाय उदै बासिग्रोनांगोन ओमफ्राय फैनो हागोन आं प्रार्थना खालामनानै हरगोन थाव फुननानै हरगोन होननानै बिथाङा बुंदों खिन्थु जेब्ला बिदि बुंदों बिथाङा आंनो मोनसे लेखा फिसा थ्रेड हरदों बे थ्रेडखौ आंखौ फरायनो थिनहरदों आरो बे पदखौल' फरायदे होननानै लास्ट पेराग्राफमोन बे पदखौ फरायबाय थादों जिसु आंनि थाखाय नों थैदों आंखौ क्रुसाव होदों आंखौ अनखांदो आंनि पापखौ क्षमा खालामदो होननायनि मोनसे रावल' आरो बेखौ गले गले फरायनो बिथाङा थिनहरदों जेब्ला बिथाङा बेखौ थिनहरदों अब्ला आङो थांनानै न'आव फरायहैदों फरायबाय खेबनै खेबथाम फरायबाय जेबो मोनाखै माथो साधारन जेबो नङा साधारन खिन्थु जेब्ला फरायै गले गले फरायबाय थादों बोरैबा बिखायाव गुप सौदों ओरैबायदि सौबाय नोंगौ जिसु आंनि थाखाय थैमारदों नोंगौ आं सासे पापीमार आंनि थाखाय बियो थै फसर मारदों बेखौ आं जेब्ला साननो फैदों अब्ला मेगननिफ्राय मोदै रुखु रुखु गदों मेगननिफ्राय मोदै गदों ओमफ्राय उन्दुलांबाय प्रार्थना खालामखांनानै जेब्ला उन्दुदों बे उन्दुनाय समाव सासे बोराय जानानै सिमाङाव खोन्थाफैदों नै बिसा नैबे खुरैनि दैखौ लों दे होननानै आसि फैदों बे खुरैनि दैखौ लों बे दैया ओरैबायदि गोग्गो आरोखि मानसि सायखौ नुलायग्रा गोग्गो ओरैबायदि खोल खोल जोंनाय दै बेखौ आंखौ लोंनो होदों आरो आं बे दैखौ जु लोंदों सिमाङाव आंखौ जु लोंबाय लोंखांनानै जेब्ला सोराङो सोरांनायाव आं सानबाय आं मा सिमां नुखोब्रा मा गोग्गो दै मोनलोंखो होननानै आं सानदों खिन्थु खुगाया मा जाबाय थांखु जाग्रा जौ लोंग्रा गय जाग्रा ना स्रां मोनदों आरो दानिया बे दैखौ मोनलोंबाय नालाय गयबो जानो लुबैयाखिसै जौबो लोंनो लुबैयाखिसै थांखुबो बिरिबो सोबनो लुबैयाखिसै प्रेज द लर्ड इसोर आंनि जिबनाव बे खामानि मावदों बे दै मोनलोंनो थाखाय बे दैया जाहैबाय इसोरनि होनाय दै हयथ' जिसु ख्रिस्ट'आ बोराय मर जानानै आंनो सिमाङावहाय बे दैखौ लोंहोदोंमोन जायखौ आं लोंनानै निसा बुस्थुखौ गासैबो टेक खालामनो हादों नागारनो हादों प्रेज द लर्ड नागारनो हादों बे जाबाय इसोरनि खायदा इसोरनि बुद्धि इसोरनि खायदा इसोरनि बुद्धि दा बेनिखायनो जोङो दा न'खर दानाय परियाल गोनांफोर न'खर नङा होमबा न'खर दानाय दा बेनिखायनो न'खर दानायावहाय जोंखौ बाइबेला बुंदों
ओरैबायदि बुंदों गथ'फोरनि लागै बिमाफ्रा जेब्लायबो उदै बासिदो न'खरनि गार्जेनफोरनि लागै बिमाफ्रा जेब्लायबो उदै बासिदो आर'ज खालामदो होननानै जोंखौ जेब्लायबो इसोरनि जिउआ बुंबाय थायो प्रफेसि होबाय थायो प्रफेसियाव खोन्थाबाय थायो दा बेनिखायनो जोङो दिनै मा खालामनांगौनो गथ'फोरनि थाखाय प्रार्थना खालामबाय थानांगौ सोर बहा फरायनो थांदों लजिं थाहैदों हस्टेल थाहैदों बिसोरनि थाखाय जों प्रार्थना लानांगौ मानोना बोथोरा ओरैबायदि गाज्रि बिमा-बिफाया सिन्था खालामनो गोनां जायो जायोना जाया सिन्था खालामनो गोनां जायो जेरै जिसुआ एबा इसोराबो जोंखौ दानायनि उनावहाय सिन्था खालामनो गोनां जादों जिंगासिनो गोनां जादों ओरैबायदि जिंगासिदों जोंखौ लानानै इसोराबो दा जोंबो जोंनि गथ'फोरनि थाखाय सिन्था खालामनांगौ जायो साननांगौ जायो जिंगासिनांगौ जायो मा जालांगोन बोथोरा बबेहाय सैताना साबख'गोन सैताना मा खामानि मावहोगोन गथ'फोरनि सायाव जों मिथिस्लाबा बेनिखायनो जोंखौ हुसियार होदों जाहैबाय नोंसोर जेब्लायबो उदै बासिनानै आर'जआव नांथाब होननानै जोंखौ बोसोना बुंदों जोङो नायनि दे जागायजेननाय बाय 6 एबा 6 आव बुंदों आर फोरबोआ पृथ्वीयाव मानसिखौ सोरजिनायखाय जिंगासिदों आरो बे दिखारनांनो गोनां जाबाय मानो दिखारनांगौ इसोरालाय इसोरा गावनो मानसिखौ दादों गावनि महर बादि दानानै बियो गावनि हांखौ गन्थं सुनानै होदों आरो जों गोथां जिबन मोननो हादों आरो इसोरा बंस गियान होदों साननानै बोलोखौ होदों अब्लाबो बे मानसि जातिखौ लानानै इसोरा दिखारनांनो गोनां जाबाय जिंगासिनो गोनां जाबाय मानो संसारा गाज्रि पापजों परिपुर्ण जाबाय ओरैबायदि पापजों परिपुर्ण जादों बे संसारा दिनै रायलायजायोबो रायलायजायाबो ओरैबायदि पाप दिनै खुनु सोमोन्दोजों खोथा गैला बिहावाबो बिहामजोखौ लानानै खारदोंनो सोरबा बेवाइयाबो खारदोंनो दोनखारलायदोंनो बिदि जोबसै संसारा नङा बिराद खोनाबाय आरो बिराद फेसबुकाव नुलाबायबाय खालि दोनखारनाय खारनाय न'खर दंस जानाय गथ'फोरा आलाय सिलाय जानाय बेबायदिल' नुसै मानो गाज्रिया बांबाय बे गाज्रिया बांनायनि थाखायनो इसोरा दिनै जिंगासिदों हाबाब आं जाय मानसिफोरखौ दादोंमोन हां सुनानै होदोंमोन आशीर्बाद होदोंमोन बे मानसि जातिया मानो पापजों परिपुर्ण जाखो मानो पापाव गोदोखो मानो पाप मावखो मानो सानफ्रोमबो गावजों गाव सुथारलायखो मानो गावजों गाव हिंसांसि जालायखो मानो सानफ्रोमबो गाज्रि खामानियाव आगान सुरखो होननानै इसोरा जिंगासिनो गोनां जादों दा जेरै जों बिमा बिफाफ्राबो गाव गावनि गथ'फोरनि थाखाय दा जिंगासिनो गोनां जायो हाबाब आं उमुगाव लजिङाव दोनहरदों माबायदि फरायगोन माबायदि लोगो मोनगोन मा जालांगोन संसारा गाज्रियाव गोग्लैसै नामा होननानै जों साननो गोनां जायो होनब्लाबो जोङो दिनै मानसि जानायखाय बेखौ सानब्लाबो जोङो दिनै इसोर दं होननानै जों इसोरनाव दाद खालामनांगौ आरो इसोरनाव दाद खालामनानै जों मा खालामनांगौ इसोरनाव प्रार्थना खालामनांगौ जेब्ला इसोरनाव प्रार्थना खालामगोन इसोरा निस्सय जोंनि मेगननि मोदैखौ बियो हुगारनानै होगोन सानसे प्राइज द लर्ड बियो खोनासंगोन मानोना बियो जोंनि गाबनायखौ बियो जेब्लायबो नुहुरगासिनो दङ जोंनि प्रार्थनाखौ बियो जेब्लायबो खाथियाव थानानै खोनासंगासिनो दङ मानोना जायहा उदै बासिनानै आर'ज खालामो जायहा उदै बासिनानै गाबो बिनि आर'जखौ खोनासंनो थाखाय बियो खाथियाव जिरायनानै थायोनो खाथियाव बियो खोनासंबाय थायो होननानै बुंदों प्राइज द लर्ड खाथियाव थानानै बियो खोनासंबाय थायोनो जों फरायनो जे हुदा बिजाबाव बुंदों हुदा बिजाबनि 4 अध्याय 7 बे बाथ्राखौ बुंदों जोङो जेब्ला बिनो आर'ज खालामो अब्ला बे जोंनि प्रभु इसोरा जोंनि खाथियाव थानानै जोंखौ नेयो होनना बुंदों प्राइज द लर्ड जोंनि खाथियाव थानानै इसोरा जोंखौ नेयोनो जेब्ला जों आर'ज खालामो ओंखायनो जोङो बे इसोरनियाव जेब्लायबो नांथाबबाय थानानै प्रार्थना खालामनाय दोरखारथार प्रार्थना खालामनाया दोरखारथार आर'ज खालामनाया दोरखारथार मानोना बियो जोंखौ नेबाय थायो होनना बुंदों प्राइज द लर्ड मानोना नाय इसोरा जोंखौ दादों जों इसोरनि फिसा जादों आरो जोंनि गथ' गथायफ्राबो इसोरनि होनाय फिथाइ इसोरा होआब्ला बे गथ' गथायखौ जों मोननो हाया मानोना बाइबेला बुंदों गितफोरनि
127 एबा 127 सारिनि 3 निफ्राय 5 सारिसिम फरायब्ला मोनो नायदो फिसाज्लाफ्राबो फोरबोनि होनाय बाहागो फोरबोनि होनाय बाहागो नांदों मानोना बियो जोंखौ माब्लाबाबो अमासि खालामनाय नङानो अमासि बियो जाहोनाय नङानो बियो बेंनानै लागोन जोङो फरायनि खेबसे जेसायानि गितफोरनि 127 नि 3 4 5 बे पदखौ जों फरायनि दै गितफोरनि 127 नि आं मा होनदोंमोनलाय 3 4 5 नायदो फिसाज्लाफ्राबो फोरबोनि होनाय बाहागो गथ'फ्रा बिदिनो होदेरनाय फिथाइ बिरनि आखायाव बोरलाखारा जेरै बिदिनो जोहोलाव बोथोराव मोननाय गथ'फ्रा जायनि बिखबाव बिफोरो बुंफबबाय बे मानसिफ्रा जाबाय बिसोर नोगोरनि लांगोनायाव सुथुरफोरजों रायज्लायब्ला अमासि जानाय नङा होनना बुंदों प्राइज द लर्ड सुथुरफोरजों रायज्लायब्ला अमासि जानाय नङा मानोना गथ'फ्रा दिनै होदेरनाय जानाय फिथाइखाय गथ'फ्रानो गसंथागोन प्राइज द लर्ड बिनिखायनो जोङो दिनै मा जानांगौनो इसोरनावहाय दाद जानांगौ इसोरनाव दाद जानांगौ इसोरनाव ओरैबायदि दाद जानांगौ इसोरनि बोरखौ जों मोननो हामलायनांगौ इसोरनि बोरखौ जों मोननो हामलायनांगौ इसोरा जोंनो जेब्लायबो बोर होनो नागिरबाय थायो खिन्थु जोंसो बोरखौ नाजावनो गोसो गैया मानोना जों प्रार्थना खालामनो बायो उदै बासिनो बायो जों प्रार्थना खालामनो बाबाय थायोब्ला उदै बासिनो बाबाय थायोब्ला जों इसोरनि बोरखौ माबोरै मोनलायखो मोननाय नङा दा बेनिखायनो इसोरनि बोरखौ जेब्लायबो मोननो थाखाय जोङो फोरबोनाव लामा नायनांगौ मानोना बाइबेला बुंदों नोंसोरो दागि ओइ उन्दै फालो नोंसोरनो इसोरनि रायजोखौ होनो हामजाखाबाय होनना बुंदों हामजाखाबाय जों दिनै इसोरजों बायख' जानायखाय इसोरा जोंखौ लेंनायखाय जब्रानिफ्राय सोखारनानै जोंखौ लाबोनायखाय बियो जोंनो गावनि सोरगो रायजोआव जायगाखौ बियो थामथिम खालामखाबाय होनना बुंदों प्रेज द लर्ड थामथिम खालामखाबाय आरो जोङो मा बे सोरगो रायजोआवहाय जों जेब्लायबो थांनो मोनगोन जोङो गावखौ लोरबां खालामदों नामा आं थांनो मोनगोन ना मोना होननानै ना लोरबां खालामनो नाङा दाद खालामनांगौ साहस खालामनांगौ आरो इसोरनाव जों बरसा खालामनांगौ मानोना अननाय बरसा आरो फोथायनाय बे मोनथामा थानांगौ जोंनावहाय प्रेज द लर्ड अननाय फोथायनाय आरो बरसाया थायोब्ला जोङो इसोरनि रायजोखौ मोनगोन कि मोनगोन इसोरा जोंनो बेखौ होगोन जानो हागौ बे संसाराव जों गोबां नारा नाथाजों जुजिनांनो हागौ जोङो संसाराव गोबां जोंहा निदान खैफोद आफोदा फैया नङा रावनोबो निदान गैया दङ नामा दङसै निदान गैयै बयनावबो निदाना फैयो मानोना जोनोम जानाय लोगो लोगो संसाराव निदाना फैफाखायोनो जोनोम जानाय लोगो लोगोनो बे फैफाखायो बेखौ जोङो दिनै रुजुनानै लाजोबनांगौ ना जोङो फरायनि जबआव बुंदों जबनि 14 बालाब 1 आरो 2 सारि बाय बुंबाय संसाराव मानसिया जोनोम लानानै दान्दिसेल' थायो आरो दुखुआबो जोबनो गैया बियो बिबार बायदि बारो आरो रहायलाङो बियो सायखं बायदि खारो आरो थाबथानाय गैयानो प्रेज द लर्ड सायखं बायदि खारो बियो थाबथानाय गैया सायखङा जेरैहाय अरनि उनजोंब्ला सिगांजों खारो अरा जुदि उनावब्ला सायखङा सिगांजों खारो बेबायदि सायखङा खारलांबाय थायो जों लामा थाबायब्ला ना बियो थाबथानाय गैया थिग बेबायदिनो मानसिनि जिबनाबो बे संसाराव जोनोम जानाय लोगो लोगो मा बिबार बारनाय बायदि बारो होनना बुंदों आरो बियो रहायलांनाय माने बोराय बैसो जालांगोन जेब्ला बिबारा सिरिगोन अब्ला जोंनि बे बोराय देहाया हाजों गोरोबलांगोन प्रेज द लर्ड बेनिखायनो बे संसाराव जों रावबो बुंनो हाया जे निदान जाफेराखै खैफोदानो गैफेरा होननानै जों बुंनो हाया निदान खैफोदा दंखायो ओंखायनो बेखौ जों सैसो लांनांगौ नारानाथाजों जुजिलांनांगौ जोङो बाइबेलजों ना गोरोबनानै थानो थाखाय इसोरनि रावखौ गोसोआव लानो थाखाय जों सेस्था खालामलांबाय थानांगौ जुदि गोसोआव थाथारनो हायाब्ला जोङो मा बाथ्रा फंसेबो जुदि जोंनाव थायाब्ला जों लोरबां जायो खिन्थु गोसोखांनो हानाय बोलोआ जोंनाव थानांगौ गोसोखांनाय बोलोखौ जों सोर होगोन
गोसोखांना होनायफोरखौ इसोरा होगोन मानोना प्रार्थना खालामब्लानो इसोरा होयो प्रार्थना खालामब्लानो इसोरा होयो आरो जेखौ रोङा बेखौ इसोराव बिनांगौ मानोना नोंसोर बि अब्ला मोनगोन आरो माथाइनि 7:7 बुंदों दरावसौ दरखौ होनानै खेवनानै होनाय जागोन नायगिरग्राया मोनगोन ना मोनदों ना बिनिखायनो जों नायगिरनि सेस्था खालामनि सेस्था होनाया थानांगौ नाजानाय होनाया थानांगौ ना दा जेरैहाय ना फरायसाफ्रा फरायनानै फरिखाखौ पास जानो थाखाय नारानाथा सेस्था खालामो नारानाथा फरायो लिरो मेगन मोदै लालायथारा ना जेबो साना पास खालामनांगौ नालाय पास जानांगौ नालाय संसारा गावखौ मिथिहोनांगौ गोरों होननानै ना बिनिखायनो बे फरायसाबादि जोंबो इसोरखौ खुलुमनाया फरायसाबादि जानो नांगौ मानोना जों जेखौ रोङा इसोरनाव सोंनांगौ इसोरा फोरोङै मानि गैया इसोरा फोरोङो आरो बे इसोरनि फोरोंनायखौ जों एरगारनानै लानो नाङा एरगारनो नाङा जोङो फरायनि जबनि पास एबा 5 बालाब जबनि 5 बालाबाव बुंदों दे इसोरा फोरोङैनि मानि गैया बि फोरोंथारो आरो बे फोरोंनायखौ जों एरगारनानैबो लानो नाङा होननानै जों बाइबेला मिथिहोदों दे जों फरायनि ना नाय इसोरजों फोरोंजाग्राया बोर होजाग्रा बिनिखायनो बियो बिनि फोरोंनायफोरखौ दा एरगारनांगौ इसोरा फोरोंग्रा ना नाय इसोरजों फोरोंजाग्राया बोर होजाग्रानो बिनिखायनो बिनि फोरोंनायफोरखौ दा एरगार इसोरा फोरोङो सायख' दङ ओरैबायदि सायख' ना जोंनि रेभारेन्ड सारनि बिफा बे बिफाया उन्दैनिफ्राय लावखार थानानैसो देरबोनाय मानसिमोननो खुनु लेखाजों सोमोन्दो गैया मोसौ लावखार मोसौ गुमै बि देरबोनाय मानसि दाना थाबोनाय मानसि ओमफ्रायसो संसार जानाय मानसि ना दा बियो जेब्ला इसोरनावहाय गावखौ गथायदों सानबा उदै बासियै दोनो साथे प्रेयार सेन्टारावहाय नागालेण्डआव साथे प्रेयार सेन्टाराव सानबा जेब्ला उदै बासिदों बे उदै बासिनायावहाय बियो बे गिफ्टखौ मोनबोबाय बे बोरखौ मोनबाय लेखा सिनायनो रोङा खिन्थु बोरखौ मोनबाय जेब्ला फास्टिं होनानै न'आव फैफिननाय समाव पास्टरा बुंदोंनो ओइ आमोखा नों बे बाइबेलखौ लांदे होननानै हरदोंनो बाइबेलखौ लांदे होननानै हरबाय नालाय बाइबेलखौ लाबोबाय हरनाय हिसाबै लाबोबाय खिन्थु बैसोरो इसोरजों थोनजानायखाय नुखादों इसोरा बेखौ फोरोंबाय होननानै नुखादों बिजनजों नुबाय पास्टरा ओंखायनो बे पास्टरा बेनो बाइबेलखौ हरबाय नों लांदो नायहैदो बुंबाय लानानै फैबाय बियो फास्टिं जोबखांनानै जेब्ला लानानै फैयो बेयो ओरैबायदि खरसायाव लाबाय उन्दुनाय समाव लाबोनानै ओमफ्राय अखानायै मोसौ गुमहैसै दानिया मोसौ होलांबाय जेब्ला मोसौ होलाङो लेखाखौ बोदलाबबायनो जै बोदलाबदों आखरा रग' अआ दाजाबफिननो रोङैया स्रा फरायनो हाबाय प्रेज द लर्ड इसोरा बिदि फोरोङो खिन्थु जों इसोराव सेस्था खालामनांगौ इसोरा आंखौ फोरोंनानै जुदि लेखा लानानै बि सि डि होननानै जुदि जोङो फरायजेननो हायोब्ला इसोरा फोरोंगोन आंनि मण्डलियावनो सासे बेक्तिया ओरैबायदि खालामदों उमुक आं बाइबेल फरायनो बिराद गोसो इसोरा आंखौ फोरोंब्ला आङो दैदेनग्रा जाथारगोन बिदि बुंबाय दैदेनग्रा जागोन होनना बुंबाय सिथाब थाबाय आंजों मोनसे दाजाबनाय आखरखौ मा बुङो जेनेबा नैबे जब JOB बेखौ मा होनो होननानै सोंबाय जब बेखौलाय बिनिखायनो हावरियाफोरखौ बर्सा दङो हावरियाफोरा बर्सा दङ आरो दुस्थुफोरखौ सिरि थायो बिदि बुङो होननानै जेब्ला फरायथिनानै होबाय अब्ला बियो गोसोआव लाबाय बिदिजों बिदि दाजाब्ला बिदि जायो होननानै बियो गोसोआव लाबाय ओमफ्राय बियो मा खालामबाय न'आव सेस्था खालामबाय फरायबाय दाना बाइबेलखौ मोजां स्रा फरायनो रोंबाय मन्दिरखौ दैदेनबाय बोसोरनै प्रेज द लर्ड बिनिखायनो जोङो रोङा होननानै थानो नाङा इसोरनाव जों भरसा खालामनांगौ इसोरनाव जों खुद्रिनांगौ इसोर नोङो फोरोंगिरि इसोरब्ला आंखौ नोङो सायख'बायब्ला नों बिसा खालामबायब्ला आंखौ नों फोरोंदो आं मन्दिर दैदेनग्रा जानोसै मन्दिरखौ आं सलायनोसै नोंनि बिसासिफोरखौ परामर्श होग्रा जानोसै
आंनो गियान हो आंखौ फोरों होननानै जुदि इसोरनाव बरसा खालामब्ला इसोरनाव खुद्रिब्ला इसोरा फोरोङै माने गैया मानोना बाइबेला बुंदों आङो जायखौ लाबोगोन बिसोर आंनियाव फैगोन आरो आंनाव फैनायफोरखौ आङो फोरोंलांबाय थागोन फोरोङालासे थायानो प्रेज द लर्ड गावनाव फैनायखौ बियो लाबोगोन आरो फोरोंगोनबो होनना बुंदों जहनाव बुंदों दे जहनाव बुंदों जोङो फरायनि दे जहन बिराद मोजां बोसोन ना बिराद मोजां बोसोन जहननि लिरनाय ना 6 द' बालाबनि 44 सारि 44 पद बाय ओरैबायदि बुंबाय आंखौ थिनहरनाय आफाया सोरखौबा लाबोआब्ला रावबो आंनियाव फैनो हाया इसोरा लेङाब्ला रावबो फैनो गोसो जाया ना रावबो फैनो गोसो जाया किन्तु इसोरा जेब्ला लेंगोन आङो बेखौ हामजाबाय बि आंनो फैथोंसै होननानै बियो लाबोगोन अब्ला बियो फैगोन इसोरनावहाय जेरै फंबाया मा जादों बेमार जादोंमोन बेमारनिफ्राय इसोरा बेखौ लेंबाय बियो कास्ट्रियाव थांबाय प्रार्थना खालामजाबाय प्रार्थना खालामजानायजों लोगोसे बियो सोखा जानायखौ मोनबाय आरो दिनै ख्रिस्टान जानानै दङ प्रेज द लर्ड आरो बेखौ दिनै इसोरा दैदेनगासिनो दङ फोरोंगासिनो दङ ना फोरोंगासिनो दङ बाय बुंदों नाबिफ्रा बेबायदि लिरदों साफ्रोमबो इसोरजों फोरोंजागोन बिनिफ्राय खोनानाय आरो सोलोंनाय साफ्रोमबो आंनियाव फैयो होनदों फोरोंनाय आरो सोलोंनाय साफ्रोमबो आंनियाव फैयो सोरनाव फैयो इसोरनाव फैयो जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैयो प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जोङो इसोरनाव जों भरसा खालामदोंनि इसोरा जोंखौ ओरैबायदि साहस खालामदों दागि उन्दै फालो मानोना इसोरनि रायजोखौ नोंसोरनो होनो हामजाखाबाय लुकनि 12:36 बुंनाय बायदि ना हामजाखाबाय होनना बुंदों दा बेनिखायनो जोङो बोलोफोरा दिनै जोङो साहसआ दिनै जों उसाबदाव दाजासै इसोरा जोंनि थाखाय रायजो थामथिम खालामनो हाहैखाबाय बियो जोंनि थाखाय न' लुहैखाबाय बियो जोंखौ सानसे लांफैगोन जोंखौ बियो दाउसा मावरिया बायदि खालामथारनाय नङानो दाउसा मावरिया खालामनाय नङा बियो जोंखौ लांफैफिनगोन बियो दा सोरगोआव दंहैयो ना जोङो फरायनि जहननि 14:18 बेबायदि बुंदों आङो नोंसोरखौ मावरियाफोर बादि नागारलांनाय नङा आङो नोंसोरनाव फैफिनगोन प्रेज द लर्ड बेबायदि इसोरा खायदा खालामदों इसोरनि खायदाया बे शान्तिनि थाखाय गोजोननायनि थाखाय आरो बे जोंखौ आलो गोजोन गावनि रायजोआव दोनहैनायनि थाखाय बियो खायदा खालामदों बियो दा सोरगोआव जोंनि थाखाय जायगा थामथिम खालामगासिनो दङ बेनिखायनो जोङो दिनै उसाव बादाव जानो नाङा गोसोआवहाय दुखु लानो नाङा इसोरखौ फोथायनांगौ आरो जिसुखौ फोथायनांगौ आरो गोथार जिउखौ जों फोथायनांगौ अब्ला इसोरा जोंनि सायाव थानानै गेदेर खामानि मावगोन मानोना बाहाय बुंदों नोंसोर गोसोआव दुखु दा खालाम उसाव बादाव दाजा जिसुआ बिसोरखौ होनबाय इसोरखौ फोथाय आंखौबो फोथाय इसोरखौ फोथाय आंखौबो फोथाय मानोना जिसु इसोर आरो गोथार जिउ साथामजों सासे प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जोङो बे इसोरनाव भरसा खालामदिनि बे इसोरनाव जोङो दिनै सोलोंनो सेस्था खालामदिनि बे इसोरनाव जोङो खुद्रिदिनि जोङो गाबदिनि बिदिनि मानोना जोंनि गाबनाय बिनायजोंसो इसोरा दिनै खामानिखौ मावो जुदि नोङो बिबाराव फंसेबो राव बुङाब्ला गावनि नांगौखौहाय इसोरा बिफाया माबोरै होगोन मोनथिया नांगौखौ नंगौ नङा मोनथिया किन्तु जेब्ला आफालै आंनो अंकनि मिनिं नांगौ अंक खिथाबखौथ' स्कुलाव मोनखायो फ्रि किन्तु मिनिं नांगौ बे मिनिंखौ नोङो बिनांगोन बिफानाव आं बुजिया नट बायनो आंनो फैसा नांगौ हर होननानै बिगोन जेब्ला बिदि बिगोन बिफाया हरालासे थागोनसे हरगोन बियो फैसाखौ हरगोन ना न' फैसा लांदो बायना लाबोदो नोंनो माखौ नांगौ आंथ' लेखा रोङा नों लायनानै फरायफैदो हरगोन आरो बे बायना लाबोगोन मिनिंखौबो नायगोन टेक्स्टखौबो नायगोन मोजां फरिखायाव लिरनो हागोन प्रेज द लर्ड थिग बेबायदिनो जोंबो इसोरनाव खोन्थानांगौ नोंनि नांगौखौ इसोरनो मिथिहो किन्तु नोंसोर जेनिबो थाखाय जिंगासिनो नाङा होननानै बाइबेला जोंखौ फोरोंदों दे बाइबेला जोंखौ फोरोंदों जोङो फिलिपियावमोन नामा फिलिपि नोंसोरनो मा नांगौ बेखौ इसोरनो मिथिहो होननाय बाथ्रा दङ मोनसे ना नोंसोरनो मा नांगौ बेखौ इसोरनो मिथिहोदो फिलिपि बिजाबाव बुंदों फिलिपियावहाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों फिलिपिनि 4 अध्याय
5 6 सिरि 6 सिरि बाय बुंदों नोंसोर बयनिबो सिगाङाव गुरै नुजादो फोरबोनि फैगोन दिना खाथिसै मुङा मुं सिरिबो जागै जिंगा दासि जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौफोरखौ मिथिहोदो होनना बुंदों। प्रेज द लर्ड।